शिवली महिलारी मेडामा आनकन्टेस्ट माने विदाउट एनी कन्टेस्ट माने बिराद बुरजा भटनि मार्जिनाव देरहागोना दिनैनि तारिखाव माने रोखा जाबाय आरो दा लरेन्स इस्लारिया बावहाय इउपिपिएलनि जानानै गेलेदोंमोन। लरेन्स इस्लारि बिथाङा अलरेडि नार्भास जाबाय। बिदि बावहाय बिरोधी पार्टिनि जेबो खामानि गैला आरो सम दङ, सानब्रै सानबा सम दङ। बे समावनो सोरबा फैनो गोसोबा फैखादों, आं बेखौ खावलायबाय आरोखि। आङो सारा बिटिसिआवनो बिपिएफ हान्जानि सासे स्टार केम्पेइनार हिसाबै केम्पिंनि गोबां प्रग्रामफोराव आं एटेन्ड जादों। 15टा एसेम्ब्लि सिट दङ जोंनाव, गासैयावबो बेरायदों। आरो दिनै आङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 3 नं क'क्राझार एलएसिआव आं फैदों आरो बावहाय जोंहा हाग्रामा महिलारी सारनि मेडाम शिवली महिलारिया बिजाथि महरै दिनैहाय बावहाय फोसावदिं मेलाव बाहागो लाफैदों। आरो आङो बेखौनो रायजोफोरनि खुगानिफ्राय खोनाबाय जे बावहाय बिरोधी पार्टिनि जेबो खामानि गैला आरो दा लरेन्स इस्लारिया बावहाय इउपिपिएलनि जानानै गेलेदोंमोन। लरेन्स इस्लारि बिथाङा अलरेडि नार्भास जाबाय। बिथांना मोनसेबो मिटिं गैला, केम्पिं गैला आरो बिथाङा जेराव थाङो साब्रै साबाल' मानसि ओंखारो। दा बेनिखायनो शिवली महिलारी मेडामा आनकन्टेस्ट माने विदाउट एनी कन्टेस्ट माने बिराद बुरजा भटनि मार्जिनाव देरहागोना दिनैनि तारिखाव माने रोखा जाबाय आरो इउपिपिएलनि प्राइमारि लेभेलनि बिथांमोननि ब्लक लेभेल लिडारफ्रा गैला, बिपिएफआवसो हाबफैजोब्बाय। मिटिं अर्गानाइज खालामग्रा मानसियानो गैला इउपिपिएलआव। ओरै उदालगुरिनिफ्राय लानानै आप टु गसाइगावसिम इउपिपिएलनि मानसिफोरा नार्भास जाजोब्बाय। रायजो राजाफोरा बिसोरखौ फोथाया। बिसोरो थांनाय 5 बोसोराव रायजो राजाखौ माने गोबां खोथा बुंनानै थगायै रायजो राजानि थाखाय डेभेलपमेन्टनि जेबो खामानि मावनो हायाखिसै। जायनि थाखाय दिनै इउपिपिएल होनबानो रायजोफ्रा फोथायला, ट्रेक्टर पार्टि होनबानो रायजोफ्रा फोथायला। बेनिखायनो फैबाय थानाय आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सनाव इउपिपिएलआ बिग जिर' मारिगोना दिनै 100% क्लियार जाबाय आरोखि। मोनसेबो समस्थियाव देरहाया आरो जेरावबो बिथांमोना कन्टेस्ट खालामनो हानायनि केपासिटि गैला बिटिसिआवहाय। जिहेतु बिपिएफनिफ्राय मोन 11 आरो एनडिए हिसाबै मोन 15 बिपिएफनिफ्राय 11 जन केन्डिडेट होनाय जादों, एनडिए हिसाबै मोनब्रै। गासिबो देरहागोना क्लियार जाजोब्बाय। जोंनि बिटिसिआवहाय माने बिरोधी पार्टिया जेबो खामानि गैया। बावहाय सोलिया बिपिएफनि सरकार दङ हिसाबै भिसिडिसिआ जोंनि, सरकारा जोंनि, सिबा जोंनि, इएमफ्रा जोंनि, एमसिएलएफ्रा जोंनि। बेखौ रायजोफ्रा मोजाङै मिन्थिगौ जे डेभेलपमेन्टनि खाथिराव सरकारजों थायोब्लासो जौगानो हायो। जोंनि सरकारासो लामा बानायनो हागोन, दालां बानायनो हागोन, बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि बाख्रि होनो हागोन। डेभेलपमेन्टनि स्किमखौ बिपिएफआसो मावनो हागोन। माने गुबुन पार्टिजों थायोब्ला बिथांमोना रायजो राजाखौ जेबो सहाय खालामनो हानाय नङा, जेबो मावनो हाया। दा बेनिखायनो रायजोफ्रा सानफ्रामबो माने बिपिएफनि फेभाराव दङ। थांनाय बिटिसि इलेक्सनावबो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारी सारजों लोगोसे बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै गासै टटेल 28टा एमसिएलए सिटखौ जोंखौ देरहाहोदों। आरो एबाराव बिपिएफनि भटआ बांगासिनो दं। इउपिपिएलनि मानसिफ्रा बिपिएफआवनो हाबगासिनो दं। दा बेनिखायनो जोंहा सिन्था नांगौ जेबो गैया। जोंजों लोगोसे दायो बिजेपिआबो मदद होगासिनो दङ हिसाबै जोंनि भटआ बिराद बुरजा मार्जिनाव जोंनि केन्डिडेटफ्रा देरहागोन आरो क'क्राझारावथ' इउपिपिएलआ अलमस्ट माने थैजोब्बाय आरो साब्रै साबासो लिडाराल' दङ, फलोवार्स गैला। लिडार हारसिं थानानैलाय मा जानो? बिथांनि उनाव रायजो थानांगोन, फलोवार्स थानांगोन। लिडाराथ' देरहाहोनो हायाना, देरहाहोनांगौबा रायजोआसो देरहाहोगोन। लिडारा हारसिं थानानै बावहाय जेबो खामानि गैला। सम दङ, सानब्रै सानबा सम दङ। बे समावनो सोरबा फैनो गोसोबा फैखादों, आं बेखौ खावलायबाय आरोखि।